चिरां जिल्लानि शान्तिपुर VCTC नि सिङाव थानाय निज्लागुरियाव निजोरा इको टुरिजमखौ फैगौ डिसेम्बर दाननि 2 अक्ट'खालि बेखेवनाय जासिगोन। मुंख'नो गोनांदि बे निजोरा पिकनिक स्पटआव बेलासिनि 4 बाजिनिफ्राय कालचार प्रग्रामबो लानाय जागोन। मेथाइ खनगिरि गीताश्री रामसियारिजों लोगोसे गोबां मेथाइ खनगिरिफोराबो बाहागो लाफैगोन। ओपनिंग प्रोग्रामजों लोगोसे कालचारेल प्रोग्रामबो लानाय जादों। जा कालचारेल प्रोग्रामखौ बेलासिनि 4 बाजिनिफ्राय स्टार्ट खालामगोन आरो जोङो माने आलासि हिसाबै दाबो फिक्स खालामथ'वाखै, जोङो खालामगोन आरो आसा खालामदों जोङो माने जोंनि गभर्नमेन्ट साइडनिफ्राय जोङो आलासिखौ लिंहरगोन। ओरैनोथ' दायो गुवाहाटीनिफ्राय गीताश्री रामसियारि फैगोन, ओमफ्राय जोंनिनो एरियानि जोंहा निफु बसुमतारी आरो लोगोसे दंबावो जोंहा नेपाली सिंगारखौबो जों लेंहरदों। बेखिनियानो आरो दायो जोङो जोंनि साखाथि फाखाथि नुदों माने दावराव दावसियाथ' जायो। दा बेनि थाखाय जों मोनसे बेबस्था लादों जाहाथे जोंनियाव बे निजोरा इको टुरिजमाव जे दावराव दावसिया दाजाथों, जोङो बेनि थाखाय जोङो भलुन्टियार्स बेखौ जोङो अलरेडि बानायना दोनखाबाय आरो जोङो नांगौ समाव जोङो भलुन्टियार्सखौ फाथायनानै जों बेफोरखौ जों सल्भ खालामगोन आरो दायो जोंहा माने बङाइगावनिफ्राय फैयोबा जोंहा बेंटल गेटजोंबो हाबजायो। बेंटल गेटजों हाबनानै ओरै मा होनो दमगाव बेंटल, ओमफ्राय बेंटल थुक्राझार डाइरेक्ट जोंनियाव बेयाव सफैगोन आरो निज्लागुरियाव। आरो डाइरेक्ट माबाजों मा होनो काजलगावनिफ्राय फैयोब्ला डाइरेक्ट बेंटलनिफ्राय थुक्राझारनिफ्राय निज्लागुरि बे सफैगोन आरो ओरै क'क्राझार साइडनिफ्राय फैयोब्ला क'क्राझारनिफ्राय ओरै सामथाइबारि भुटान रड दङ जोंहा, बेजों डाइरेक्ट फैनानै सामथाइबारि टु रुनिकाटा टु थिनालि सान्तिपुर निज्लागुरि बे आरो आं बेखौनो खावलायनो लुबैदों निजोरा इको टुरिजमनिफ्राय जे जोंनि रायजो राजाफ्रा जाहाथे बे मोनसे जोंनि जिहेतु जों हाबाफारि लादों, बे हाबाफारि लानायाव जे बाहागो लानानै जाफुंसार होगोन आरो जोंनि बे ओनसोलाव थानाय जे नेचारेल बिउटिसफोर दङ बेफोरखौ जोङो फोसाबनाय, बेनि सायाव जोङो दायथ' लानाय, बेनि खामानि मावनायाव जे जोंनि रायजो राजाफ्रा खोब बाहागो लानानै जोंनि खामानिखौ साक्सेस खालामनो हागोन, आं बेखौ मिजिंथिदों आरो दायो जोंहा माने सोरबाया जुदि ओरैनो डाइरेक्ट फैयो नङा होमबा, बायदिसिना जाग्रा मुवाखौ लायालासिनो फैयो। दा बेनि हिसाबै जोङो बेयाव जोंनि बे इको टुरिजमाव जोङो माखासे रेस्टुरेन्टसफोर माबा खालामखाबाय, बेनिफ्राय हटेल थागोन, बेनिफ्राय बायदिसिना बिदिनो फिसा फिसौ नांगौखिनिखौ मोनगोन आरो बेनिफ्राय जोंनियावथ' जानायनि थाखाय जेबो प्रब्लेम गैया, दैनि थाखायबो प्रब्लेम गैया। दैनि थाखाय जों दंखल खुरनानै होखागोन, सेनिटेसननि खोथायावबो जों बेखौ बेब'स्था खालामनो होखागोन। बेखिनियानो आरो जोंहा नैबे जिहेतु जोंनि बे लकेशना अलरेडि गुगोल मेपाव दंखायो। नोंथांमोना बेखौ सार्च खालामनानै नायनो हागोन आरो निजोरा इको टुरिजम होनानै। बेनिफ्राय निज्ला रिभार जोंहा अलरेडि जोंहा माबायाव दंखायो आरो गुगोलाव दंखायो। बे जोंनि शान्तिपुर हालामनि जे निज्लागुरि गामियाव जे गंसे भुटान रायजोनिफ्राय बोहैबोनाय दैमा, बे दैमानि जि नेचारेल बिउटि, बे बिउटिखौ जोंनि दानि गामिनि ओनसोलनि यांस्टार जोहोलावफ्रा बेखौ बिउटिफिकेसनखौ रैखा खालामनो थाखाय गोबां बेखौ गावसिनि माने गोलोमदैखौ गहोनानै हाबा मावदों, फोसाबदों। आं गामिनि ओनसोलनि जानानै खुब गोजोननाय मोन्दों। लोगोसे जोंनि जि नेचार, बे नेचारखौ जोंनो फोसाबनानै बिनि जि समायना, बे समायनाखौ जोङो लाखिलांबाय थानांगौ। दा जिहेतु जोंनि ओनसोलाव बेबायदि माने पिकनिक स्पटनि जि मोनसे बिउटि, मोनसे समायना मोनसे ओनसोल, बे ओनसोलखौ जे फोसाबनाया आं खुब गोजोननाय मोन्दों। निस्सय आं बेखौ फिल खालामदों जे जोंनि बेखार लाइमोन जोहोलावफ्रा जे बेहाय एसेबाबो माने गावनि थांनानै थानो हानायनि राहाखौ खालामनो हागोन। जेरैबायदि गोजान गोजाननि टुरिस्टफोरा फैगोन, फैनानै बेयाव माखासे माने बेयाव बेरायफैगोन। दा बेयाव गोबां माखासे फाननाय बायनाय
फाननाय माखासे हाबाफोर मावनो हागोन। लोगोसे आरो जोंहा बे जेनिखि बे टुरिस्ट स्पटखौ गायसनदों यांगस्टार जोंनि जोहोलावफोर बिथांमोना बिथांमोननिफ्राय माने एफा एनै माने कालेक्शन फिस कालेक्शन बेजों माने एसे माने ओनसोलखौ जौगाहोनो हागोन।